दानिया आं जानोसै बरियाखा एम्बु बेदर लोगोफोर एम्बु बेदर जादों नै जोंहा नायलांबाय थादों एम्बु जादों बरिया गोथाव जानो हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर नायलांबाय थादो आं दिनै नोंसिनो एम्बु बेदर अन्थाइ बाजाबजों ओंख्रि संनानै खोन्थागोन लोगोफोर फार्स्ट टाइम आंनि भिडिअआवहाय आरो नै सिगां नैबेयो नोरसिं नैबे नोरसिं बिलाइ नैबे जाबाय अन्थाइ बाजाब नै एम्बु बेदर बियो नों बे फोरलायाव मानो थांदों ओमफ्राय नै थाव गुबै लाबाय ओमफ्राय नै बियो संख्रि नैबे बानलु गुन्दै बानलु गोरान बियो नैबे हालदै ओमफ्राय नै बियो बेवहाय जिरा मस्लाजों सामब्राम गुफुरजों देबाय नायलांबाय थादो लोगोफोर आं खोन्थालांबाय थानोसै रेडि खालामसिगोन साराय जानहरदो दे थाव होबाय सामब्राम पियास गैला दै पियास मोनासै जोब्बायमोन दा थाव सेरखांबाय नालाय बिनिफ्राय नैबे सामब्राम गुफुर माबाखौ होग्रोसै खाथियाव जिरा मस्लाजों सामब्राम गुफुर देनायजोंखौ एवग्रोबाय सिगां एसे दानिया एम्बु बेदर होसनसिगोन नै एम्बु बंग्ला नङा एम्बु थेरेदसे एम्बु गोरलै गोरलै दैयाव मोनोना बेखौहाय दादो होसनबाय लोगोफोर आं ओंख्रिखौहाय गोदो उन्दैनिफ्रायनो संबाय थाखायो आरो एसे एसे जोंहा मानोना न'आवहाय बिब' बिनानावफोर गैया नालाय बिमाजों संनायखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंबाय आरो बेनिखायनो दा दिनै बिसिबा गोबावनि उनाव दिनै ओंख्रि संनाय सोलोंबाय आरो नायदो दा संख्रि होनोसै बाबगोन नै बाराबा हालदै लोगोफोर दिनैनि अन्थाइ बाजाब एम्बु बेदरखौ सोर सोर जानो लुबैदों फैबानो जाबाय थाबैनो बिराद गोथाव जाखागोन बायदि मोनबाय आं दा संलांबाय थानोसै नायलांबाय थादो इन्जय खालामलांबाय थादो आंजों लोगोसे नोंसोरबो दा संख्रि फानलु दै होजोब्बाय बिनिफ्राय अन्थाइ बाजाबखौबो होखानोसै मोनफाखानायनि अन्थाइ बाजाब होनोसै नैबे नोरसिं बिलाइखौबो होफाखानोसै एसेल' नोरसिङा बारा होला डाइरेक्ट मोनफाजोबखाबायब्रा दुन्दिया होगोना होलाब्रा दायो खोब्बाय गाव जेब्लासिम मोनामोन अर सुना होदो एबाराव बोखारनानै नायनोसै दा माबायदि जाखो बरिया गोथाव मोदोमखाबाय दैया माथो रानजोबसैबो एसे नांबावगौ 5 मिनिटसो नांबावगोन बरिया जाखाबाय नै जानोसै लुगैलायबायदां सोरबा सोरबा नायग्राफ्रा मोनबाय थादोंसै खोबनानै दोनफिनसै एबारावहाय बोखारना नायबावनोसै दानिया माबायदि जाखो नै बिराद मोजां जाबाय दैया बारा गैला मोनथारसिगोनानो जानोसै लुगैथारबाय दा दसे साखिनायनोसै आं नैबे गोरलैखौहाय माबायदि जाखो ट्राइ नायनायसै संख्रि फानलु नांदोंना नाङाखै नायलांबाय थादो बरिया गोथाव जाखासिगोन दसे साखिनोसै आं नायदो बरिया गोथाव जाखाबाय एम्बु जाग्राफ्रा मोनबाय दानिया जानायनि लाहार फाहारसै बोखांना लाबो बेयाव दोनदो बेरेंसो
बरिया जाबाय रानसै जानाया मोनखांजोबनानै दाना जानायनि फारियाव सफैबाय लोगोफोर रानबाय नै दायो रानगासिनो दं थालिर बिलाइयावसो जोंना खुरै गैया थालिर बिलाइयावनो बरिया खाजियानो थालिर बिलाइयावसो समायखायो बरिया गोथाव जायो नायलांबाय थादो रानखांबाय दानिया जासिगोन Saya? हाजोआलाय Haji ada ya? Aku mau lewat. गिदिरालाय Ada wah. Bilali. Jangan sini. एम्बुखौनो रावबो जायानो जोंसो जाजोबसिगोन आरो गथ'फ्रा जायानो माखासे जाग्राफ्रा सिरि सिरिथारलै गोथाव दानिया आं जानोसै बरियाखा माखासेफ्रा जायानो थारमाने एम्बुखौ मुगैयै जाहैदों बिनिखायनो जोंहा राननानै लाफिनबावबाय बिसिनि बाहागखौहाय जों जाफिनसै आरो kaman जाग्रा गैला बिसिबा बुरजा मोनजोबो जोंहा ओंखाम जानोसै अनलाजों थालिर फस्लाजों मा जाखो गंगार दुन्दिया हाबानि बायदि थोरसियावसो लाजोबखाबाय ओमफ्राय एम्बु बेदर जालांबाय थादो लोगोफोर नोंसोरो जाय जाय एम्बु जानो मोजां मोनो बा एम्बु जाफेराखै खनसे जानानै नायनो आरो बिराद गोथाव आरो जानो एम्बु बंग्ला नङा बियो एम्बु थेरेदसो थारमाने एम्बु गोरलै गोरलै आरो नोंथांमोनहाबो जाफेराखैबा जानानै खनसे टेस्टिं नायनो हागोन बिराद गोथाव आङो थारमाने बेखौहाय दैयावहाय ना सारनायाव हमनानै लाबोदोंमोन आरो ना सारदोंमोन नालाय बेहाय हमनानै लाबोदोंमोन दा बेखौनो एसे बुरजा मोननायखाय एवजानो होननानै लाबोनानै जों एवजाफैबाय आरो ओमफ्राय जाबाय ओंख्रिखौबो आरो बिराद गोथाव संनानै जाबाय आरो जों एम्बुखौहाय बिराद गोथाव एवनानै जाबाय आं थारमाने आङो ओंखाम ओंख्रि संनायखौहाय रोंखागौ थारमाने जोंना उन्दैनिफ्रायनो न'आव बिब' बिनानाव गैयाना बिमाल' दं बेनिखायनो जों एखमबा समावहाय ओंखाम ओंख्रिखौ संनांगौमोन आरो उन्दैनिफ्रायनो बिनिखायनो रोंगौ आरो गोबां रोंगौ आरो दा ओंखामजों जानोहाय ओंख्रि आलदा बेलेग अनला दंखायोमोन आरो जों अनलाजों थालिरजोंमोन आरो बेखौ दा जाबाय आरो एम्बुखौबो जाफाबाय दानियाथ' जाखांबाय लोगोफोर एम्बु बेदरजों ओंख्रि संनाय आरो ओंखाम जानायाथ' जोब्बाय बिदिब्ला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय